जुजै बे नबसरनिया जाय मानसिया ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै थाखाय नांथाबग्रा मानसि सोर ओंखारगोन एक्स-एन-डि-बिफोरनि नांथाबग्रा मानसि ओंखारोबा एक्स-एन-डि-बिफ्रा उदां जागोन एक्स-एन-डि-बिफोरनि केसा जोबस्रांगोन जि बिदाय बिथांजोंबो लोगोसे दंफायोमोन आङो ओमफ्राय बेखौ ओरैबायदिल' खोनाबाय थादों माने बिथाङा लोगोफोरखौ लानानै जेनेबा बागान बानायदों होननाय खोनादों खदा डबल बेन्चआ बे जोंनो जे रायखौ होना होबाय बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि जानानै थाबाय मानो होनबा गोबां बोसोरखौनो बुंदो 10 बोसोर बे जे इलिगेल भावे सार्टिफिकेट लानानै जोंनि बर'नि जायगा नव कुमार हरणिया बर्तमाনৰ কোকৰাঝাৰৰ সাংসদ কিন্তু তেওঁৰ যিখন জাতিগত প্ৰমাণপত্ৰ তাৰ বিৰুদ্ধে যেহেতু এটা গোচৰ এটা বিচাৰাধীন প্ৰক্ৰিয়া এটা চলি আছে আদালতৰ মজিয়াত আছে গোটেই প্ৰসংগটো আৰু আজি তাৰ কিছু আছে ডেভেলপমেন্ট যাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত নিৰ্বাচন হয়তো খেলিব নোৱাৰিব পাৰে নৱ কুমাৰ হৰণিয়াই অৰ্থাৎ নৱ কুমাৰ হৰণিয়াৰ সন্মুখত তেওঁৰ কেৰিয়াৰৰ সন্মুখত এটা যেন আসন্ন বিপদ এই মুহূৰ্তত যিখিনি আপডেট সেয়া আপোনালোকক জনাবলৈ বিচাৰিছো सिंगल बेन्चआ बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनि अर्डारखौ स्टे खालामनायखौ बेखौ माने सेटिसफाइ खालामनायनि थाखायबो जोङो साबायखर होयो बिथाङा बे बाराव एमपि गेलेनो मोनगोन ना मोनला बे बाराव बे माने एमपि गेलेनाया सार्टिफिकेटआ भेलिड जानानै थानांगौमोन बे सार्टिफिकेटआ भेलिड नंला ओंखायनो बे सार्टिफिकेट गैयैखाय बे गेलेनो मोनला गुफुर हालामनि दिगुम्बुरि गामियाव आं दंफैयो दा बानलु सिब्र जोङो नुयो निउस चेनेलफ्राव बांगालफोरनि बानलु बागानाव दा बे जायगायाव गायदों 7 बिगा जोंनिनो सानसे समनि एक्स-एन-डि-बि बिथांमोना लोगो नांनानै बे दिगुम्बुरि गामियाव 7 बिगा दा बे 7 बिगा बानलु गायनायाव माबायदि माने माखासे खरस थांदों आरो बेसेबां फाननानै बेसेबां मोनगोन बेखौ आं गावनाव सोंनि गोजोनथाव बाथ्रा दिनैनि दिनावहाय जोङो मैया जोंनि बे अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ डबल बेन्चआ बे जोंनो जे रायखौ होना होबाय बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि जानानै थाबाय मानो होनबा गोबां बोसोरखौनो बुंदो 10 बोसोर बे जे इलिगेल भावे सार्टिफिकेट लानानै जोंनि बर'नि जायगायाव जे बे जायगायाव जे इन्डिपेन्डेन्टनि आवगायनिफ्रायनो बर' सासे एमपि जानानै थांबाय थायोमोन बे एमपि सिटखौ सिख'नानै लाजादोंमोन सासे नन ट्राइबेलजों आरो बिनि थाखाय जों बिखा गावनानै बिखायाव नांहाबनानै दुखु मोननानै जों नांनानै दिनै 10 बोसोरावबो जोङो नांनानै फोजोबनो हायाखैमोन मानो होनबा बेहाय अनेकथा कनस्पिरेसि थादों अनेकथा जोंनि उइकनेस थानायनि थाखाय जोंनि हारिनि जोंनि खमजोरिनि थाखाय बा पलिटिकेलि जोंहा कनस्पिरेसि खालामजानायनि थाखाय जों बेखौ जोङो एथ' बोसोर जोङो डिफाइट खालामनानै दोनजादोंमोन नाथाय दिनै जोङो बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव होनानै बिनि सार्टिफिकेटखौ जों केन्सेल खालामनो हाबाय आरो अनारेबल हाइकर्टआबो बे सार्टिफिकेटनि सायाव बियो होदोंमोन हय आरो केस काउन्टार खालामदोंमोन खिन्थु बेखौबो दा जोंनि डबल बेन्चनिफ्राय बेखौ सेनिसाइड खालामनानै बिनि बे स्टे अर्डारखौ केन्सेल खालामनानै होबाय दा बियो खुनु बेला बियो इलेक्सन गेलेनो मोनला आरो बे जोंनि बे एसटि सिट क'क्राझार एसटि सिटआ उदां जानानै थाबाय दा बेवहाय जोंनि बर' बिदा फंबाय जोंनि बर' दैदेनगिरिफ्रानो सोरबा सासेया एमपि जानानै थानो हासिगोन बिनि थाखाय जों गोग्गानाय मोनबाय आरो साफ्रोम बर' रायजो राजानि थाखाय बे मोनसे गोजोनथाव खौरां आरो गोजोनथाव बाथ्रा बिनि थाखायनो जोङो साफ्रोम बर' रायजो राजाफोरनि सिङावबो जों एथ' गोबाव जों खस्थ' खालामदोंमोन जोङो बा जोङो दुखु मोनदोंमोनबो जोंनाव दुखु मोननाय खस्थ' मोननायखौ जों जेबो सानाखिसै दिनैनि दिनावहाय जों गावखौनो गाव बिराद उदां मोनसे जों बिराद गोसो गोरा मोनबाय आरो जों गोजोननाय मोनबाय आं सानो जोंनि बर' रायजो राजाफ्राबो बे दुखु दाहा बे गोसोआव गुद मोननानै थानाया दिनै उदां जाबाय बा दिनैनो फ्रि जाबाय होननानै आसा खालामो नोंथांमोना बे केस गेलेनायाव पलिटिक्स हान्जानिफ्राय बा राजखान्थि हान्जानिफ्राय हेफाजाब मोनदों नामा जोङो बेबायदि पलिटिक्स हान्जानिफ्राय जोङो जेबो हेफाजाब बिथ'वाखैमोन लायाखैमोन मानो होनबा जोङो बयनिबो थांदों जों बेहाय अपोजिसन बा जोङो पजिसन पलिटिकेल पार्टि होननानै जोङो बयनावबो एप्र'च खालामो बयबो मिथिगौ जों थाबायदों होननानै खिन्थु बे बिथांमोनहा बे गावबागाव पलिटिकेल लाभालाबनि मोनसे माबा थायो बिनि बेलायाव बिसोरो जोंखौ डाइरेक्ट खालामबा गुबुन हारिफोरनि बा गुबुन सुबुंफोरनिफ्राय जों भट मोननाय नङा जाजानो गिनानै बिथांमोनखौ जोंखौ डाइरेक्टलि रावबो हेल्प खालामाखै खिन्थु जोङो दा बुंनो हायो दा नैबे जे गभर्नमेन्टआ जोंखौ खालामबायब्ला बेवहाय जोङो दा गोजोननाय मोनदों दा गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय जोंखौ खालामनायखाय जोङो बेवहायल' गोजोननाय मोनदों खिन्थु जोङो डाइरेक्टलि सोरनिबा पलिटिकेल हान्जानिफ्राय जों बेबायदि डाइरेक्टलि जों मोनाखै আমাৰ কাৰণে কেৱল বিপিএফ বুলি নহয় এই সমগ্ৰ আমাৰ যি সমষ্টিৰ সমগ্ৰ উত্তৰাঞ্চলৰ মানুহৰ কাৰণে এইটো অত্যন্ত উল্লেখনীয় দিন আমি স্বাধীনতাৰ পিছৰে পৰা কেতিয়াও উত্তৰ অঞ্চলৰ আমি এমপি এজন পাবলৈ সক্ষম হোৱা নাই গতিকে
এতিয়া সকলোৱে বিচাৰিছে যে উত্তৰাঞ্চলৰ এজন MP হোক আৰু সুযোগ দিয়াটো উচিত সদায় মানে দক্ষিণ অঞ্চলৰ মানুহে MP হৈ আছে তেওঁলোকে তেওঁলোকৰ অঞ্চলত কাম কৰি আছে গতিকে উত্তৰাঞ্চলৰ কেণ্ডিডেট এজনকো MP হৈ পেলাই এই অঞ্চলক বা ৰাইজক দক্ষিণৰ উত্তৰ পাৰ সকলোৰে এই সমষ্টিটোৰ দৰং ওদালগুৰি সমষ্টিটোৰ সেৱা কৰিবলৈ সুবিধা দিব লাগে গতিকে আমি ভাবোঁ যে আজি ইমান হাজাৰ হাজাৰ মানুহ ইয়াত একগোট হৈছে দুৰ্গাদাস বড়ো ডাঙৰীয়া যে কিমান শক্তিশালী কেণ্ডিডেট সেইটো প্ৰতিপন্ন কৰিছে তেওঁ উপযুক্ত কেণ্ডিডেট সেইটো প্ৰতিপন্ন কৰিছে তেওঁ ভকেল তেওঁ এনেই মানে ৰাজনীতিত অহা ব্যক্তি নহয় তেওঁ মুভমেণ্ট বেছড পাৰ্চন গতিকে তেওঁ মানুহৰ সুখ দুখ আকাংক্ষা এইবিলাক বুজা ব্যক্তি গতিকে একেবাৰে উপযুক্ত ব্যক্তি গতিকে আমাৰ এই অঞ্চলৰ এজন আমি কেণ্ডিডেট পাইছোঁ উপযুক্ত কেণ্ডিডেট গতিকে মই অনুৰোধ কৰিম জাতি ধৰ্ম ভাষা নিৰ্বিশেষে সকলোৱে হিয়া উজাৰি যাতে BPFৰ প্ৰাৰ্থী দুৰ্গাদাস বড়ো ডাঙৰীয়াক ভোট দিয়ে বিপুল পৰিমাণত যাতে জয়যুক্ত কৰি দিয়ে আমাক যেটো মানে নিৰ্দেশ দিয়া হৈছে दा नैबे बिथाङा जोंनिनो XNDP गुफुर हालामनि बिथांमोना लोगो नांनानै साब्रै साबाजों 7 बिगा बानलु सिब्र गायदों दा बेसेबां खरस थांदों आरो बेखौ फाननानै बेसेबांसो मोनगोन दा आं बिथांनाव सोंनि दा बेखौ नोंसोर बे फार्स्ट गायनायनिफ्राय दिनैसिम दाथ' खानो सम जाबाय दा माबायदि जेनेबा नोंसोर बेखौ खरस गारनानै बेसेबांसिम फैखो आरो बेसेबां मोनगोन एसे बुंगोन नामा जोङो बे स्टार्टिंनिफ्राय मावजेननायनिफ्राय बेगर जोलै लाबोनायनिफ्राय दासिम माने केस फैसा गारनाया 2.5 लाखनि एसे बारबावबायसो ओमफ्राय बेयाव रावखौबो जोङो हाजिरा लगायाखै जोंनि आखाइजोंनो मावदों बेखौ रेगुलार मावनाया जोङो क्रेट 4 माससो जाबाय 4 मास जाबाय ओमफ्राय दा 4 मासनि उनाव नै बियो माबाया दैयाबो होबाय थानांगौ नालाय दै होनायजोंसो खोथा बियो दै होबानो देरबोबाय थायो दैया सप्तायाव खेबसे होथारनांगौ जादों माने बेखौ होबाय थायो जोङो ओमफ्राय बिदिनो एसे माबाफोरबो होदेरनांगौ जायो भिटामिन बायदिसिना ओमफ्राय बिनि उनावहाय दा बेयाव 7 बिगा दङ 7 बिगा दाग बियो ओमफ्राय बेयाव जोङो दा सिगांनि दाम बायदिबाथ' जोङो बेयाव 35-37 लाखसो मोननांगौ जोङो बेयाव टटेल जेनेबा नोंसोर दा फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय गारनानै खरसा माने दिनैसिम बेसेबां थांमारनाय जाखो टटेल गासिबखौ हिसाब खालामोबा हाजिरानि माबाखौ लाजोबोबा बेयाव 4-5 लाखसोनि खाथियाव जाहैबाय माने अब्ला नोंसोर साब्रै साबाजों बे 7 बिगा बानलु खेथि आबाद मावनानै दानि माने जि माने बोथोरजों माखासे जेनेबा सेंग्राफ्रा गुबुन गुबुन जायगायाव थांनानै मालाबा समाव दरमा मोना मालाबा समाव गुबुन गुबुन जायगायाव थांनानै गोदाव सोराव जायो XNDPफोरनि थाखाय नांथाबग्रा जेरै जनकलाल सार आरो जनकलाल सारनि टीम जेरै सान हर नांथाबनानै गावनि न'खरनि जानाय लोंनाय गावनि न'खरनि जेंनाफोरखौ दोनथ'नानै जाथिनि थाखाय दिल्ली गुवाहाटी खारदिंनो गोनां जादों गावनि रिटायारनि थाखा फैसाखौ बाहायनो गोनां जादों गावनि न'खरनि थाइसेथायनाय रांफोरखौ बाहायनो गोनां जादों बेबायदि जुदि नांथाबग्रा टीम थायोबा XNDPफ्राबो थाबैनो उदां जागोन जाय जनकलाल सार आरो जनकलाल सारनि टीमा MP नब सरनिया बिथांनि सायाव मालाबा समाव आयेनजों जोगार हरजायो मालाबा समाव आयेनजों नाथ्रोद हरजायो मालाबा समाव आयेनानो अनसायो बेबायदिखौ जोबोद दिल्ली गुवाहाटी खारदिंनो गोनां जादों गावनि न'खरनि जेंनाखौ दोनथ'नानै गावनि जानाय उन्दुनायखौ दोनथ'नानै दिल्ली गुवाहाटी खारदिंनो गोनां जादों थिग बेबायदि XNDPफोरनि थाखाय नांथाबग्रा मानसि थायोबा जनकलाल सार आरो जनकलाल सारनि टीम बायदि नांथाबग्रा थायोबा XNDPफ्रा उदां जागोन थाबैनो XNDPफोरनि केसा जोबस्रांगोन भुटानाव थानाय XNDPफ्रा उदां जागोन सोर बर' हारिनि थाखाय सोर जनकलाल सार आरो जनकलाल सारनि टीम बायदि नांथाबग्रा मानसि XNDPफोरनि थाखाय ओंखारगोन XNDPफोरनि थाखाय नांथाबग्रा मानसि सोर ओंखारगोन XNDPफोरनि नांथाबग्रा मानसि ओंखारोबा XNDPफ्रा उदां जागोन XNDPफोरनि केसा जोबस्रांगोन नों एसे मेसेज होनो सान नामा खेथि मावग्राफोरनि सायाव औ खेथि जेनेबा गुबुन जायगायाव थांबाबोथ' बेनो माने
अबा 15,000 मोनगोन नोङो मासाव अबा 18,000 मोनगोन नोङो दा आङो बेयाव गोजानाव थांस्लायस्लाय नैबेफोराव खाथियाव थानानै गाव गावनि गामियाव थानानै बेफोरबायदि खेथिखौ मावजायो ओमफ्राय बेयाव प्रडाक्टआ एसे बांसिन साबसिन दङ ओमफ्राय बिसि फिसाखौ गारनाबो गोजानावलाय मानोथो खामानि मावहैनो जायगायाव थानानै खामानि मावनाया मोजां बा दिनैनि समाव जेसेबां एक्स एन डि बिफ्रा गोदाव सोराव जानानै दं माने साख्रिखौ प्रमद बर'आ होगोन आरो प्रमद बर'आबो नाजादों साख्रि होनो थाखाय दा दिनैनि समाव एक्स एन डि बिफ्रा नेनानै दं दा बे साख्रि बाख्रिखौ नेयालासिनो खेथि आबाद मावनानै गावनो थाखा फैसा आरजिनो हानाय लामा दं होननानै मेसेज होगोन नामा बेयावथ' ओरैबायदि जाहैबाय माने साख्रिखौबोथ' मोनजोबगोन होननानै आसा खालामजाया सोरबा सोरनिबा खाफालाव दङ हाजारखि नाजासेयावबो बियो साख्रि मोनखाया नोंखायनो जोंनि एक्स एन डि बिफोरखौ आं खावलायोदि माने बेफोरखौ आसा खालामालासिनो नै बेफोरबायदि खेथियाव हाबनानै गावनो नांथाबोबा बे साबसिन जायो आरो आंनि मथेबा आरो लोगोसे बेबायदि खेथि आबाद मावनायाव सरखारनि एसे एनै हेफाजाब मोनोबा साबसिन मावनो हागोन होननानै आसा खालामो नामा सरखारनिफ्राय मोनोबाथ' एसे साबसिन जायो हासारानो जा आरो माखासे हासारनि सायाव मेडिसिनफोरनि सायाव सरखारनिफ्राय फ्रियाव मोनोबा नोंसोरो खेथि आबाद मावनो थाखाय सुबिदा जायोना जोङो सरखारनिफ्राय हासार बायदिसिना माबाफोरखौ मोनोबा जोंहा मावनो एसे साबसिन जायो माने दा बिथांनिफ्रायनो खोनाखाबाय बिथाङा सानसे समनि मैखोम हारिनि थाखाय आखायाव हाथियार हमनानै गुफुर हालामनि दैमालु बे ओनसोलनि सासे मैखोमै एक्स एन डि बिनि खामानि मावबोदोंमोन दिनै खेथि आबाद मावनानै बिथाङा गावनि न'खरखौ नायो आरो बे गुफुर हालामनि फार्स्ट खेथि आबाद नैबेखौ मावनानै माने बानलु सिब्र खेथि आबादखौ नोंसोरो फार्स्ट नामा बेनो जोंनि फार्स्ट बै दाग मोनसेयाव एसे खाजेनबाय 40 केजिसो हरजेननाय जाबाय नै दा फांसेयाव ओरैनो अनुमान बेसेबांसो ओंखारगोन बायदि दा नैबे फांसेयाव दा प्रथम थाइजेननायथ' बियो बे फांसेयाव जाहैबाय माने दा 3 फुवासो ओंखारगोन बियो 3 फुवा दा बिथाङा गासिबो माने फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय खरसा बेसेबां थांखो आरो फाननानै बेसेबां मोनगोन स्पष्ट जोंनि बर' माहारिनि गेजेराव फोरमायदों ओरैबायदि खोनायोमोन जोङो बांगालफोरखौसो ओरैबायदि मावो होननानै ओमफ्राय थांनाय बोसोराव जयपुराव बे खेथिखौ बानायजेनदों ओमफ्राय बिसिनि बानायनायखौ नुहैनानै जोंबो ओरैबायदि गोसो जादों माने आरो बिसोर मोनदों ओरैबायदि मोनखादों बिसोरबो सोरबा न'खरसेयाव सानैजों सासेजों साथामजों बिदि मावनायाव बिसोर 35-36 लाखनि खमाव जायाखै बिसिनि मोननायाबो नोंखायनो जोंबो गोसो होनानै नैबे माखौ एखे लोगोखौ सोर माने थि मावो बे लोगोखौ नायखानानै लानानैसो जोङो नैबे खेथिखौ जोंबो आगान सुरदों माने ओमफ्राय दा फिथाइ बिनि जों खामानि मावनायनि फिथाइखौबो जोङो मोननो थांगासिनो दङ सुरु जाहांबाय फानजेननाया लोगोफोरखौ लोगोसे लाफानानै थालिर बागाननिफ्राय हाइजें बागाननिफ्राय हालदै बागाननिफ्राय मावनानै दिनै बर' समाजाव दिन्थिदों नोंथाङाबो जि बिदायजों एखे लोगो थानाय हिसाबै दा बे खेथि आबादखौ मावनायाव नोंथाङा जि बिदायजों माबाफोर कन्टेक्टआव दं नामा जि बिदाय बिथांजोंबो लोगोसे दंफायोमोन आङो ओमफ्राय बेखौ ओरैबायदिल' खोनाबाय थादों माने बिथाङा लोगोफोरखौ लानानै जेनेबा बागान बानायदों होननाय खोनादों ओमफ्राय दिनैसिम थांनानै नुहैफेराखै आङो ओमफ्राय बिथांजों कन्टेक्ट गैथ'लाया माने सिगाङाव माने जि बिदायजों दंफायोमोन एखे लोगोमोन जोङो ओमफ्राय दिनैसिम जेबो लोगो मोनथ'लायनाय जायाखै माने थाबाय दिनै जोंनि गोजोनथाव बाथ्रा दिनैनि दिनावहाय जोङो मैया जोंनि बे अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ डबल बेन्चआ बे जोंनो जे रायखौ होना होबाय बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि जानानै थाबाय मानो होनबा गोबां बोसोरखौनो बुंदो 10 बोसोर बे जे इलिगेल भाबै सार्टिफिकेट लानानै जोंनि बर'नि जायगायाव जे बे जायगायाव जे इन्डिपेन्डेन्टनि आवगायनिफ्रायनो बर' सासे एमपि जानानै थांबाय थायोमोन बे एमपि सिटखौ सिख'नानै लाजादोंमोन सासे नन ट्राइबेलजों आरो बिनि थाखाय जों बिखा गावनानै बिखायाव नांहाबनानै दुखु मोननानै जों नांनानै दिनै 10 बोसोरावबो जोङो नांनानै फोजोबनो हायाखैमोन मानो होनबा बेहाय अनेकथा कनस्पिरेसि थादों अनेकथा जोंनि उइकनेस थानायनि थाखाय जोंनि हारिनि जोंनि खमजोरिनि थाखाय बा पलिटिकेलि
जोंहा कनस्पिरेसि खालामजानायनि थाखाय जों बेखौ जोङो एथ' बोसोर जोङो डिफाइड खालामनानै दोनजादोंमोन नाथाय दिनै जोङो बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव होनानै बिनि सार्टिफिकेटखौ जों केन्सेल खालामनो हाबाय आरो अनारेबल हाइकर्टआबो बे सार्टिफिकेटनि सायाव बियो होदोंमोन हय आरो केस काउन्टार खालामदोंमोन खिन्थु बेखौबो दा जोंनि डबल बेन्चनिफ्राय बेखौ एसे डिसाइड खालामनानै बिनि बे स्टे अर्डारखौ केन्सेल खालामनानै होबाय दा बियो खुनु बेला बियो इलेक्सन गेलेनो मोनला आरो बे जोंनि बे एसटि सिट क'क्राझार एसटि सिटआ उदां जानानै थाबाय दा बेवहाय जोंनि बर' बिदा फंबाय जोंनि बर' दैदेनगिरिफ्रानो सोरबा सासेया एमपि जानानै थानो हासिगोन बिनि थाखाय जों गोग्गानाय मोनबाय आरो साफ्रोम बर' रायजो राजानि थाखाय बे मोनसे गोजोनथाव खौरां आरो गोजोनथाव बाथ्रा बिनि थाखायनो जोङो साफ्रोम बर' रायजो राजाफोरनि सिगाङावबो जों एथ' गोबाव जों खस्थ' खालामदोंमोन जोङो बा जोङो दुखु मोनदोंमोनबो जोंनाव दुखु मोननाय खस्थ' मोननायखौ जों जेबो सानाखिसै दिनैनि दिनावहाय जों गावखौनो गाव बिराद उदां मोनसे जों बिराद गोसो गोरा मोनबाय आरो जों गोजोननाय मोनबाय आं सानो जोंनि बर' रायजो राजाफ्राबो बे दुखु दाहा बे गोसोआव गुद मोननानै थानाया दिनै उदां जाबाय बा दिनैनो फ्रि जाबाय होननानै आसा खालामो नोंथांमोना बे केस गेलेनायाव पलिटिक्स हान्जानिफ्राय बारा सानथांजों हेफाजाब मोनदों नामा जोङो बेबायदि पलिटिक्स हान्जानिफ्राय जोङो जेबो हेफाजाब बिथ'वाखैमोन लायाखैमोन मानो होनबा जोङो बयनिबावबो थांदों जों बेहाय अपोजिसन बा जोङो पजिसन पलिटिकेल पार्टि होननानै जोङोहाय बयनावबो एप्र'च खालामो बयबो मिथिगौ जों थाबायदों होननानै खिन्थु बे बिथांमोनहा बे गावबागाव पलिटिकेल लाभालाभनि मोनसे माबा थायो बिनि बेलायाव बिसोरो जोंखौ डाइरेक्ट खालामबा गुबुन हारिफोरनि बा गुबुन सुबुंफोरनिफ्राय जों भट मोननाय नङा जाजानो गिनानै बिथांमोनखौ जोंखौ डाइरेक्टलि रावबो हेल्प खालामाखै खिन्थु जोङो दा बुंनो हायो दा नैबे जे गभर्नमेन्टआ जोंखौ खालामबायब्ला बेवहाय जोङो दा गोजोननाय मोनदों दा गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय जोंखौ खालामनायखाय जोङो बेवहायल' गोजोननाय मोनदों खिन्थु जोङो डाइरेक्टलि सोरनिबा पलिटिकेल हान्जानिफ्राय जों बेबायदि डाइरेक्टलि जों मोनाखै